लोगो नोंथांमोन बिदा गेदेर मनजित दैमारिनि हाबायाव दा हिनजाव गोदानखौ लाबोबाय खाथा खाथा गामिनिफ्राय बरायनो नागिरदों लोगो नोंथांमोन मोसाबाय लोगो उर्मिला बसुमतारी मोजाङै मोसाब्रा सेंग्राफोर
लागाव दे नाजाबाखौ आदै खनसे मोसाबावनो हा उनावसो आलादा जालायबाय नियमा सिगाङावसो थायोमोन गोदो नोंसोरबो दा बेयाव मोसाहैफादो जायो दे जिफोर होजोब आदै जिफोर होजोब फैसा मोनखागोन ना दांफानाय उनाव udah hokar bisa damrat departemenku oh oh deh थांदो दे दामैदो थाब नाजाबाखौसो दै एबार औ बयबो मोसाथो आयौ नाय दं लगाओ आदमी लगाओ मोजां मोना हिनजाव लागा मोजां मोनामोनथ' मोसाग्रा गोसो होनानै औ मा लाजिनाय मोसादों दुरबलखौसो दामग्रोबाय लोगोसे हिनजाव गोदान बिब' बियो हिनजाव गोदान बिब' बियो औ हिनजाव गोदान बिब' बियो सराइबिलनि Oh. Mày mày, không phải chiều. Đã không phân đo. Khách đang gần ra. Mình chào con đang khách gần ra. Hả? Ơi, mình sẽ đi qua Pariman này. Kadong. Hah? Mana ya? Pergi bakal. Buat tato. Tato. Hah? Mans pergi bakal ni. Mans pergi bakal dah. Menbas segera saya tak. Ni kak, apa? Habang fैदों. Habang fैदों. मा जायो हाबा जानायनि माबाखौ हौवा गोदान हिनजाव गोदानखौ मा जागोन? आदा होनांगोन आङो. ओमफ्राय दा हिनजाव गोदानखौ सिगां माथो लोगोसोमोन? मा जायो उनावहाय? लोगोआ नै बेखौबो नायला एक्टरखा जोंना एक्टरखा जेला जोंनो सासे नांगौ बे आदानो सासे नांगौ लोगोफोर नायनानै कमेन्ट हर
कन्टेक्ट नाम्बारबो हरफाखा बे आदानो नांगौ सासे जोहोलावजो नांगौ जोहोलावजो आं मोसानांगौबा दा मोसाजोबगोन बिसोर आं मोसाना मोसाबा थांफाजोबगोन ना हिन्जावखौथ' लागानासो मोसाबाय हनै ओइ हौवाफ्रा मा जाखो जोंना मोसादो हौवा गोदान लागा मारै जानांगौ बिदिजोंलाय खेबना लानोसै दे नेदों बिसोरखौ माखासे फैजोबाखै नामा हिन्जाव गोदान लागोआ लोगोफोर दसे उनाव लाइभ फैफिनसै दसे थाथ'दो दा नायलांबाय थादो दोनथ'नि दे लोगोफोर हाग्रामा बाबु फैदो